हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे फरायहरनाय थाबावलायबाय। सनाफोर, आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै। आंहा नै लाल साहा बानायदों। आंनि बोराया एसे गगा मोनदों नालाय, लोमस्रोदों, बिनि थाखायनो लाल साहा बानायना होदों। आं बेसेरा लाल साहा लोंनो। माबानि लाल साहा मा होनो, जाब्रां बेगर होनानै फुदुंदों। गारमाया मोजां मोनो लोगोफोर, जाब्रांजों साहा लोंनांगौ। गगा मोननायफ्रा, गारमा सानायफ्रा जाब्रांजों साहा लोंबा मोजां मोनो। जाब्रां बेगरानो बेसेबां होदां। लोगोफोर, गारमा सानाया मोजां मोनो। गगा मोननानै लोमजास्रो मोनबा जाब्रांनि साहा फुदुंना लोंनांगौ ना। अजा बुरि होनलायबायनो आंखौ जाब्रांजों साहा फुदुंनायखौ खोन्थाजामबाय बोरायाव नै। बेरेफुंजानिफ्रायनो खामानि सुरु जालायबायहाय। खामानि हिन्जाव माहारिनिया बेनो, सोरांबानो खामानि, संनाय खावनाय जानाय, माथो होनबावनो। बयबो बेखौनो मावो, बयनावबो बेनोसै न'खराव खामानिया। आंना बारा बैनाव खम होनबा जाला, हिन्जाव मानसिफोरना बयनाबो समान। साख्रिआवलाबाबो बे थोरसि लथा ओंखाम संनानै जानांगौ, हालुवाबाबो बेखौ संनानै जानांगौ। हिन्जावा हिन्जाव, माथो होनबावनो। मालाय हौवाफोरासो आराम थाखा खामायबा खामायबाय, खामायाबाथ' खामायासै, माथो होनबावनो। मावग्राफोरखौथ' बासिनो हाया। मालाय हौवा, आं एबार थैनायाव बिबा हौवा जाथोंहाय। आं हिन्जावखौ बायो। नै लोगोफोर, आंहा नै मैयानि ना फावना मोननायखौ जायाखैमोन ना, दोनदोंमोन ना। ओमफ्राय बेखौ दिनैहाय खाथ्रि बिलाइयाव मेनानै जानो नागिरदों। नायलांबाय था लोगोफोर, गासिबो होखाजोबना मेनोसै। दाथ' अरदाब गैया नालाय, सारायाव आराम माबानानै अर फिसा होनानै मेनोसै आरो। हालदै होबाय, थाव गोथां एसे होनोसै। लागायनोसै आरामनो। सासे बिमा आंनि लोगोआ बुंहरदोंमोन, माने नाखौ मेनानैसो जानांगौमोन बिमा होनहरदों। ओमफ्राय आंनि साननायजों बिनि साननायजों जादों मानो होनना बुङोबा, आं बेखौ मेनो होननानै दोनखानाय। बासो बेबो फाग्लिया बोरैबा थाग थिग बुंहरगारदों आरो मिलायबाय आरो जोंहा सानैजों साननाया। बेखायनो मेनोसां। नै बिमा आंहा मेनोसै, दा जानो दालुबै-हरखा। मालाबा ना गुरनो फैदो जोंनाव। जाबाय लागायनाया, लाइखौ खाथेनोसै। नै आंना खाथ्रि बिलाइयाव जुनाया रेडि जाबाय। एबार सारायाव हैसै। नै आंहा साराया दुंबाय, सारायाव होबाय। ओमफ्राय थौसि होसिननानै दोनसै एसे। मोनबाय थाथोंसै। हालदै बिलाइयाव मेनाय हालदै, गोथाव मोदोमलायथारसिगोन बियो। थालिर बिलाइनिफ्राय हालदै बिलाइयाव साबसिन जायो मेनाया। खांबाय नै ना मेनायखौ, खांबाय ना मेनायखौ। नै जादोंना जायाखै, वाव टेस्टि यामि नुखाबाय सयथिबो। दालुबै सनाफोर, जा मोजां जाखाबाय ना मेनाया आंना, ओरैबायदि साइस जाबाय। लोगोफोर, नै खान्थाल बेगर रुवाखै माने एवबाय, एवनानै मोनबाय। ओमफ्राय बेखौ बाथोन देनानै आराम जानोसै आङो।
गोदोनि दिनखौ गोसोखांदां अखा जे जे हानायावहाय गोदोथ' आसु गायोमोन ना आसुखौ रुनानै ओंखाम रुनायजों सोमनानै आसु ओंखाम रुनाय सोमनायजों खान्थाल बेगर बाथोनजों जों उन्दै उन्दैयाव जानायखौ गोसोआव दं आं बेखौ गोसोखांनानै जानो लुबैदों गोथावनो थाव गोथां होलायलायनाय जाखांबाय आं गरसे जि गोदै खान्थाल बेगरा गोथावथार नै आंहा खान्थाल बेगरखौ बाथोन देनोसै थौसियाव हमनो बिफा हमनो नै लोगोफोर माबायदि अखा हादों दिनैबो देनजार अखा हाखादों फुंनिफ्रायनो बिफा बे दाउखौ हमनो नामा नै खाथियाव फैगासिनो बानलु फुदुंनानै जानो ओरैनोबा मा जागोन मा मागोन मोनथारदों र' फैथों र' हमगोन आं दालाय बोराया ओंखाम जाग्रोबाय नै थांग्रोनोसै मा मा मोनजाखोब्रा सालथे खान्थाल बेगर बाथोन पटल भाजा बानलु बाथोन जेबो गैयाना बोराय दिनै अखा जे जे हानायाव मा मोनजानो बोराया मालाय एसे बेदर बायनानै जाहोनो आंलाय अन्थ'बाथ'लाय फैसायानो गैलानो बोरायनो आंनो बेदर बायनानै जाहोनानै जासाबदो आबा बेखौनो नै लोगोफोर आंहा ना फावना मेनाय खान्थाल बेगर बाथोन पियास हानानै लाबाय बानलु बाथोन पटल भाजा खान्थाल बेगरखौ गरब्रै अरख'नानै जानो लाबाय आं ओमफ्राय ओंखाम सोमनानै जानोसै आंहा हाय लोगोफोर आंनि दैलि ब्लग नायनो मोजां मोनग्रा सनाफोर आंहा नै ना मेनाय लाबाय खान्थाल बेगर बाथोन ओमफ्राय पटल भाजा बानलु बाथोन नै बरिया खिन्थु आं दिनै ओंखामखौ सोमनानैसो जागोन गोदोनि ओंखाम संनायखौ सोमनानै जानायखौ गोसोखांदों आंनाथ' माइरङा माबासोना रुनायसो दै सोमसै सनाफोर दै सोमनानै जानोसै दै सोमनानै जानोसै ओमफ्राय बाथोनखौ एसे सिफ्लेनोसै खान्थाल बेगरखौ माबा होखाबाय बाहाय खान्थाल बेगराव संख्रि होखाबाय ओमफ्राय नै बानलु बाथोनखौ लागायनोसै एसे बरिया खान्थाल बेगर बाथोन रायजोफोर थौसियाव देनाय बरिया ओमफ्राय नैबे ना मेनाय बाथोन बेवबो थाव गोथां होखाबाय बानलुआ बारा मोजां नाङाखै नालाय ओमफ्राय बेखौबो बानलुखौ होनानै सिफ्लेनोसै मोजां बाव लाजोबसै गोथावथार लोगोफोर नांथ'ला नोंखौ लोगोफोर बिदिबा आङो जानोसै नै ओंखामखौ सोमनानै लाबाय बानलु बाथोनखौ लागायसै आरो बेखौबो लागायनांगौ बरिया माखौ जाजेननो आं बिदिया लानो सुखुथारालै जाहां ना मेनाय बाथोन
Cháu phụ đàn nó học phi lại mà các thằng cái lộc gà cái gì đã mới nào phụ phụ đàn giang nào rồi không được besok aku jajan bawa banlu pasan besok itu tambah Tôi berani orang. Sama bos mabana na runa na juga belajar. Pakai ya. Na menai ko bisa ane bawa bayang. kantal begor betwe patolai to raka. Betul. Kantal begor betwe papra. Mune sohai ambra gora saya tang.